Prime Minister Narendra Modi ji, long live! Long live! Long live! Prime Minister Narendra Modi ji, long live! Long live! Long live! Long live! Long live! उन्नीस मे 2025 साल माइरति खालायजामोन परे मिनिस्टार अफ होम एफेयार्स बाय ताबसु पर्यन्त जोंगर एक्शन लानायनि बागै जों सिरखा गोबांमा राज्यपाल থেকে শুরু खालाय पुलिसनि डीजी आसाम राइफेलनि अरनि अफिसार्स बीएसएफनि डीआईजी থেকে শুরু खालाय जतबेनो जों मालायका कगलाम सालायका डिस्ट्रिक्ट एवं एसपी रंनो डीएम रंनो चिठी रिजाकबायका किन्तु बुनि हास्तेवा एक्शन नामा हाय चिनि त्रिपुरानि गानानि आसाम हास्तेवा एक्शन नामा ना हाय ताबसु पर्यन्त त्रिपुरा हास्ते कोन एक्शन ना जायाखो चिनि बररक जेखाने इलिगेल माइग्रेंट रक फायो नुगो बरनो किसु जागा रम लायखा खरचा खरनि रमखा आबना कारै कोनुंको इंगिया जों तालसा नासिंगि तमन जे टाइम फ्रेम खाइरि माने आजराव स्टेट गवर्नमेंट कोन एक्शन ना जागिया अथस आलका स्टेट गवर्नमेंट नाहारि तंगो एके मिया बा जों कैसे मांगफिलि नुका आसाम 450 जन बरनो रमुइ हेन काप रुइ बरनो डिटेंशन केम तलांग जागै तंगो अथस चिन त्रिपुरा को जागिया आबुनि बागैनो जों चिनि पार्टीवा सालायका बुबागरा सहकाय एवं लास्ट जों इंकनो प्राय इंकनो होम मिनिस्टार जों सितिरिका बुबागरा बाय मियाबा आंकक सालायका बुबागरा बाय चिनि इंको बरम गनां होम मिनिस्टार कक सालायका गाय मिया बुबागरानि फेसबुक लाइभ बसाका साप्ता खाइथामनि बिसिङा किसु एकटा खाइनानि हने बना कक रिखाप जों खा खालायो नासिंगै तंनाय जों चिनि जे मुभमेन्ट खाइ तंमाने अमो जों मुथागै तंगिया जों नासिंगै तंगो बुबागरानि खक्तितामन नखर आबोनि परेनो जोंथाय अ हिमबतक जोंथाय हिमलिया आबोखाय जों लागातार हरतालनि बागैसो जों तियारुंगै तंगो कामि कामि तब एवारनेस खाइ तंगो जोंनि मुभमेन्ट टोटली परिवर्तन नंगै थांसेनाय तै आगिना हाय तंगलाखा जों अ जे खरां बायखाय तिसावै तै फ्लेग बायखाय हिमतक हिमै सातंग मानजागै चिन मुभमेन्ट तै उंलिया जों आबो लागातार हरतालनाय अबरोध उंलायनाय तै अबना कारिबा आइनि दिक थेकेबो जों लराय खायलायनायनि बागै इंगो खायका चेष्टा खायका तिनिना आं त्रिपुरानि हाई कोर्टनि चीफ जस्टिस न खाय चिठी सिका त्रिपुराबो इलिगेल माइग्रेंट्स रमजागमानि परेखाय बरंनो बेल नाजागो बेलनि परेबरताय कोटा हाजिरांया बैंक प्लं साइमेया को अमनो डिटेल्स एक्शन नानानि बागै आं त्रिपुरानि बरम गनां जे हाई कोर्टनि जस्टिस नां सिनि चिठी सिका इतिमध्येनो हाई कोर्ट चीफ जस्टिस ना रिजाका रिसीव कपि र टुबजाकबायखा एकै जों अमनो नायतंगो जे रायदातै बसिनि तम खालायनायमान जोंआबो खायनायनि बागै जों चाइतगै तं इतिमध्येनो सुप्रीम कोर्ट नि खरकसा वकील एक अश्विनी उपाध्याय बबो इलिगल माइग्रेंट तीन केस खाइतंगो बिनि जूनियर बैंक कक सालायका एवं खूब दाटिना बिनार थानाय चिनि सपोर्टिंग डकुमेंट्स रक जतन रेडिंग बायखा के ताबुक जों प्रथम हाई कोर्ट केस खाइनाय ब फाइनाय निजेनो अरो त्रिपुराबो एक आबोनि परेखाय चिनि यांगो ताय आंदोलन आबो जों चलि तन्नायता बरमबना के सोंदों अरो हाक खुरुक बसंबा निनि हिन्दू बसंनि बरंनि कगया कक अंकाय म आं साका प्राय एकदम स्राय स्रायखेनो राज्यपाल बाय मालायफ्रु साका आं पुलिस डीजी बाय मालायफ्रुबो साका एवं आसाम राइफेल्सनि डीजी बाय अरन अफिसार बाय मालायफ्रुबो आं साका स्राय स्रायखाय जे और आगरतला शहर बड़ दं जेमन हतात कलोनी श्रीलंका कलोनी डाकाया कलोनी अमति गोबांमा कलोनी दङ एवं नंदननगर हाय गोबांमा खाली जागाबो जेता बस्ति तांगि दं माने अरगो दं आरो भेरिफिकेशन खायनानै एवं आरो नायसमनानै एवं बंनो रमनान बगे आं स्राय स्राय केन जागार कोन खक दं जायगा अमति आइकेन पार्वत्य चट्टग्रामनि गोबांमा
এলাকাও যে বরফ ফাইতং ফাইমেন ত্রিপুরা হাসতেব যেমন নিনি গন্ডা তৈসানি রাইসাবেরিনি গোबांमा नारकेल कुंज रगा हाय गोबांमा उसिकां मांखा गोबांमा पारा बर पारा खाइका थाइसुक बागान खाइबेका और कताल कताल बिसि सालामका पारा सालामका तेमनि करबुक साब डिभिसन गोबांमा जागा हाबका एक अमरनो स्राय स्रायकेनो आनि विभिन्न कक टुनां साका एवं मालायफोरब राज्यपालनो खबुइ जत्तनो नां अकंनो स्राय स्रायकै साका कै तामनि हिंगाकै ताबुक तां गभर्नमेन्ट एक्शन नाया जों अमनि बागैनो किछु दिन परेखाने चिनि मुभमेन्ट चेन्ज सुंसिनाय जों हरतालनि बागै जों रेडिं दङ लुकुरक बे मालाय दङ विभिन्न सिभिल सोसाइटि बे आं कक सालायका एवं सिभिल सोसाइटिनि प्रोग्राम आं जइन खालायका एक आगामी दिन चिनि अनरम जे अ गान्धी बात जे आन्दोलन आन्दोलन अब चेन्ज खाई जों आन्दोलन लामा नखर चिनाय जे लामा कासुलायनानै हरताल लायनानै अबनो जों आबनि दिगे जों थाङै दङ एकाय बुबागारानि सामुं बिनि कयंकमबाय जेहेतु भारतनि होम मिनिस्टार साका 3 सप्ताहनि बिसिं एकटा किसु त्रिपुरा खालायनानै कखनै बुबागारामिया बिनि फेसबुक लाइभ बो साका के सिंगाबो नासिं दङ आं तिनबो बुबागारानो मेसेज का मिया बो कक सालायका बो साबो नों नासिं दङ नों कक सालायनाय न कक सालायमन परेनो जों चेन्ज सुंथानाय चिनि त्रिपुरा राज्यबो अ इलिगेल माइग्रेन्ट इस्युनो तै जेनि मुभमेन्ट एवं चिनि आन्दोलन तेबो क्राक तेबो फान गोनां खायति साना बागै जों चाइतो गय दङ सार अबकिनि क्लियर गियान रंनि जे ताबु अ काटअफ अफ इयार हिंगाकै अम जेटा नोटिफिकेशन 19 मे 2025 साल मारो जेति खाजमार काटा बियार करे कै जों साइमान अम जे और सीएए नि कैसा आइन और चालू खालायजाका अ सीएए आइति खाय नि 2014 नि 31 डिसेम्बर पर्यंत किन्तु ताबुनि जे नोटिफिकेशन अब करे जे तो अ सीएए नि जे कैसा कंडिशन दंगो जे कोनो बरक बांग्लादेश नि बरक फाइका हिंगाकै बर फाइ प्रथमन बांग्लादेश नि जे निर्यातनङै फाइमानि आबोनो फार्स्ट इनफरमेशन बर पुलिस कैम्प फन थांगै अथवा निनि डीएम ऑफिस फन थांगै एसडीएम ऑफिस फन थांगै ब फार्स्ट इनफरमेशन मा खायमा जानगो किन्तु जारा चिन और हापायने बरमते कोन खाइजे गया तै आं विधानसभा क्वेश्चन देखा चिन बरम गनां सुदीप्राय बर्मन क्वेश्चन देखा एवं चिन बरम गनां त्रिपुरानि मंत्री बखरक बरम गनां जे मानिक साहा जी ब साका जे ताबसे पॉइंट सेव तई के ब एप्लीकेशन खालायाको सुतरां ताबुक त्रिपुराबो ते पश्चिम बंग ते मेघालय हास्तेब ताबुक और एनआरसी चालू खालायनायनि बागै चाइतो गैतंग कै जों अमन वानसुगै माननाय जे 1948 सननि 19 जुलाइनि परे जे फाइनाय बरं इलिगेल माइग्रेन्ट हिसाबै रमजांनाय तामनि हिंगाका आबुनि परे चिनि संविधान स्पष्ट सिजाक दंग बरं जारा 19 जुलाई 1948 नुलो फाइनाय बरक ओरिजिनल इनहेबिटेन्ट या हिनो अब आइनो सैजागै दंगो कै सुतरां जों वान सुंनाय जे डेट अफ काटा जे इयार काटा ग्रै नि बागैनो अम चिनि सुबिदांका आगामी दिन और आन्दोलन चलिनायता